लोगोफोर दायो नै गोदान कालेक्शन सफैदों बिबार आरो लफाय स' नोंथांमोननो एसे दिन्थिनि नोंथांमोना दायो अफ सिजनावनो जाय जायनो नांगौ लाखा आरो मोजां मोननायफोरखौ लाखानांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय सिजनावथ' मोननो थाङाना लुगैनायखौ ओंखायनो नै सोरबा सोरबा सोंहरबाय थादोंमोन सोर सोंदोंमोन दे लाफिननो हासिगोन ओमफ्राय मोनसेयाथ' आंनि आब' बिखानाय दङ बेखौ दा खोन्थाहरनोसै ओमफ्राय नै रेडआबो फैबावबाय माइ बेगर सरि माइ बिबार ओमफ्राय नैबे लाव बेगरा फैदों आरो बे पार्पल हाय बियो पार्पल वाव भेरि बिउटिफुल लोगोफोर ओमफ्राय लोगोसे बेसर बिबाराथ' बयनिबो फेभरेटखा आंनाव मोनसेबो पिस गैलामोन आरो बियो दा गोदान पिस सफैबाय बेसर बिबारा 3 पिस सफैदों जायनो नांगौ मोनगोन आरो ना बिबारनि बेसर बिबारखौ बिराद मोजांखा लोगोफोर ओमफ्राय नै आगरा फास्रानि डिजाइना मोननै फैदों खोमाहाय एबार नंगौथ' एखेयानो दे नङा नैबे मोनसेया एसे बिदि ओमफ्राय मोनसेया नै बिदि मोनसेया बिदि आरो मासि मोजां दायो फुजियाबो अयथासार गोसोखौनो बोजोबखायो नै लेभेन्डारा माबा पार्पला ओमफ्राय नैबे गल्डेनाव पिंक दाखालिबो सोरबा सासे आब' सोंहरदोंमोन आरो ना गैलामोन नालाय नै दा सफैबावबाय लानो हासिगोन ओमफ्राय लोगोसे नै पिंक जबा बिबार बयनिबो फेभरेट मोजां मोननाय आरो ना नायनानै लानो हागोन ओमफ्राय नैबे गोदान बिबारनि दाखालि 1 पिस फैदोंमोन गैला नै आरो दा पिस मोनसे फैबावदों आरो ओरैबायदि मोजां नुखायोना माने स्टेन्डार्ड कालार आरो बेफोर ना स्टेन्डार्ड ओमफ्राय नैबे मोनसे मा कालार होनगोन बेखौ पिंक ना मा होनगोन स्टिकारा फैजोबखादोंना खायाखै नायनांगोन दे स्टिकारा गना थाबोयो आंनिया ओमफ्राय मा होनो ओमफ्राय लोगोफोर आंनियाव गासिबो अरिजिनेलखौ मोनगोन आरो ना दाथ' ओरैबायदि मा होनो नकलि ओंखारबाय नोंथांमोनाबो मिन्थिगौ ओमफ्राय आंनाव खिन्थु अरिजिनेलखौ मोनगोन आरो ना बर्थमान लोगोफोर ओमफ्राय नै मिन्थिखायो आरो गानग्राफोरा ब्रेन्ड गानग्राफोरा मिन्थिखायो आरो ना लोगोफोर नै बेखिनिया बिबार सफैदों दायो आङो नोंथांमोननो लफायखौ दिन्थिनोसै नैबे जाहैबाय मेरुन गोदान फैदों मेरुन कालार ओरैबादि मोजां आयु आगर रिगि आरो जि मोजांखा दखनाया रेसिंनो बेखौ आङो नै साइडआव स्क्रिनाव फट' होनानै होदों नायनो हागोन मिथुआबो ब्लग होगासिनो दासो लाना फैदों डिमाकुसिनिफ्राय बेसोर आरो नायनो ससमा बेटारि ओमफ्राय बे ब्लग एडिट बानायगासिनो नुनो मोनसिगोन मिथुनावबो नुगोन मिथिनावबो नुगोन आरो ओमफ्राय नैबे रेड कालार फैदों रेडआवहाय ब्लेक आगर जाय जायनो नांगौ बेखौबो मोनसिगोन ओमफ्राय लोगोसे नैबे अरेन्ज लफायनि अरेन्ज बेखौबो फट' होदों नाय ओमफ्राय नैबे मा होनगोन बेखौ दालि कालारानोहाय बेबो लाइट दालि बिराद मोजांखा आरो जाय जायनो नांगौ आङो खुलिनानै दिन्थिगोन हा स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय बुंहरबानो जाबाय आरो थाब बुंहरनानै लादो लोगोफोर अननानै अफ सिजनावनो लाना दोनदो ना मा बुङो नैबेबो नै कालारफोरनि नामखौ बारा मिन्थिलाय लाङा नैबे मेहेन्दिया मोननै डिजाइन फैदों मोनसे ब्लेक आगर थानाय नै हाजो गोदान ओरैबायदि लेटेस्ट आरो गोदान डिजाइन लफायनि आगरखौ मा होनगोन आंथ' मिन्थिथ'ला जायखिजाया बे 2 पिस फैदों मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय लोगोसे नैबे पार्पल कालाराव गोदान डिजाइन लफाय सानसालि दे लोगोफोर ओमफ्राय नैबेबो फास्राया बिदि फट' साफायजोबगोन आङो मोनसे ओमफ्राय बयनोबो फट' हरगोन नैबेबो क्रिमाव बेथ' बयनिबो मोजां मोनजानाय फेभरेट कालार 1 पिस फैबावदों दा कलेज फ्रेशार्सफोराव गाननोबा टिचार्सफोर बा सिख्लाफोराबो गाननो हायो आरो मेममोननि थाखायबो बा स्टुडेन्टआबो गाननो हायो स्टेन्डार्ड कालार ओमफ्राय नैबे येल्ल' बिराद मोजां आरो बेबो येल्ल' एकदम जोंनायबो दं एसे फिसा लरेस दं नै लरेसा बेल' आरो नैबे सिन मोनबो लरेसखौ खिन्थु बिराद मेगनाव नांफुखादों सिं होनायखाय बेरफुजोबखादों आरो ओमफ्राय लोगोसे नैबे गांसेया प्रिमियाम क्वालिटि हा लोगोफोर 1 पिसल' फैदों लफायनि प्रिमियाम क्वालिटि ओरैबायदि सफ्ट गाननो मोजां जायो बे पिंक आरो गल्डेन आगर होदों मुगा कालारावहाय नायदो पिंक बरिया ओमफ्राय नैबे लेटेस्ट दा बयनिबो फेभरेट जानानै दङ आं बेखौ बिराद बिहरबाय आब' आंनोबो हर गोबाङानो सोंहरदोंमोन दा आंनाव गैयामोन आरो खिन्थु नैबे 1 पिसल' जेने थेने हरदों आब' आंनो बेबो गोबाङानो सोंखादों नायनोसै दा सोरनि खाफालाव दङ बेखौहाय मिथिला ओमफ्राय मिथुआ मेंगुलायबाय बेसोरो मेंदों मिथु नंगौ नायनि बेटारि ओमफ्राय आरो नैबे
मा होनगोन इखो बिस्किट कालारानो होनगोनहाय नैबे ओमफ्राय आरो नैबे लाइट पिंक बयजोंबो मोजां मोनजानाय लाइट पिंक बिराद लेटेस्ट फैदों लाइट पिंक ओरैबायदि मोजां कालार हरबाय थेंक इउ सो माच आब' नै ओमफ्राय नै बेबो कालार आरो फटक साफायदोलाय लोगोफोर दा गांसे ओमफ्राय नै स' लोगोफोर नोंथांमोना जाय माखौ फसायदों थाबैनो स्क्रिनशट खालामनानै हरदो ओमफ्राय लादो आरो नै स्टकआव बेखिनियानो दा लफाय आरो बिबार नोंथांमोना दिन्थिखाबाय स' दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनगोन बाय मिठु बाय लोगोफोर